नेमखि दिनैसो बानायफेरदों आङो संख्रै सदा ओमफ्राय थाव जिरा मोननाय इयो थाव होना नाबाय जा बाजैनि बिमा आइया नेमखिखौ बिराद मोजां सावनो रोंगौ बेखायनो सिखायजानो नागिरदों आङो आइजों लोगोसे लोगोफोर मैदाखौ जेसेनो मोजां नाग्लिनो हायो एसेनो मोजां जायोनो नेमखिया सावनो आरो गुरैयैबो थायोनो जेमथा जानो नागिरानो गोबाव समहालागै जाजायोनो बेखायनो मैदाखौ बिराद मोजां नाग्लिखाबाय आइया जाबायना नेमखि दिनैसो बानायफेरदों आङो नोंखौ बानायखानि र' थावखौ होबाय नै दुंसिगोनानो जारें जारें जाहांबाय मोनसिगोन